मालाबा इदिनो माने इसिंनिफ्राय बाहेरायाव ओंखारनांगौ आरो मालाबा बिसोरखौ संनो होनांगौ जिहेतु जों सानफ्रोमबो संबाय थानायनि टेस्टआ एसे आलादा जायोना आरो सानसे माने बिसोर संनाया बे टेस्टि जायो आरो हौवा मानसिफ्रा एरैबाबो जायफोर संनो रोङो आरो हौवा मानसिया हिन्जावफोरनिफ्राय बांसिन टेस्टि संखायो आरो बेखौथ' बयबो मिथिखायो रावबो ना होनो हाया आरो खुलुमबाय लोगोफोर दिनै किचेनाव आंसो होमबाथ' मिथिखादों दिनै नन भेज बानायगोन बोरमा बेदर मैया लाबोना दोनदोंमोन बेखौ बानायगोन आरो दिनै आरो दा बाकी जाय स्पाइसेस दङ बेफोरखौ रेडि खालामनोसै आरो जोङो पियाज लागोन पियाजखौ फिसा फिसा हाना लानोसै होमबासो मा होनो थाबनो गलिलांगोन ना पियाजखौ हाना लाबाय दा मा होनो दा जिन्जार गार्लिक पेस्ट बेखौ बानायनोसै बेनि थाखाय जोङो मा होनो सामब्राम गुफुर लादों बेनिफ्राय हाइजें लादों आरो बानलु गोथां लादों आरो सामब्राम गुफुर मोनसेखौ बिदि गथा गथायै होगोन आरो जासिगोन खेबसेयावनो बेबायदि जादों आरो बेनिफ्राय आंनि जा स्पाइसेस बेफोरखौबो रेडि खालामना लाबाय बेदर लादों आधा किल' बेनिफ्राय सामब्राम गोजा बेनिफ्राय सामब्राम गुफुर थाइसे बेनिफ्राय बानलु गोरान तेजपाता दालचिनि बेखौथ' फानलु गोथांखौ बेखौ होला बेनिफ्राय बिथिं दङ दालचिनिनि पाउडारबो दङ बेनिफ्राय मिट मस्ला दङ बेयाव ब्लेक पेपार पाउडार दङ बेयाव दङ बानलु हाइजें आरो सामब्राम गुफुरनि पेस्ट दङ बेयाव जिरा बेनिफ्राय बे मास्टार्ड अइल आरो बे बानलुनि पाउडार लादों आरो बेखौ होगोन आरो लास्टाव लोगोफोर आं दासो नुजाबाय नोंथांमोननि सिगाङाव दिनै बे बोरमा बेदर संना जागोननो आं माने आवगायाव बोरमा बेदर जायाखैमोन बे मोनसे माने मा होनो गाइखेर मोनामनाय थायोना बेनि थाखाय जानो हायामोन आरो ओमफ्राय जेब्लानाखि बि संना जाबायना बे मोनामनाय सोनामनाय गैया खालामनानै अब्लानिफ्राय जानो हायो आरो दा ओंखायनो बेखौनो संनो होयो आं जानो लुबैबा आंथ' संखाया बोरमा बेदरखौ दानखायानो आं संखाया आं दा बे बेदर बानायनायनि उनावसो दालि ओमफ्राय आरो ओंखाम संनो हागोन ओंखामखौथ' मोजाङैनो जानो हागोन गेसावनो थावा दुंबायनो दा बेयाव होनोसै बे तेजपात बिलाइ बानलु गोरान आरो बे मा दङ दालचिनि बेखौबो होनोसै आरो बे जिरा दङ ना जिराखौबो एसे होगोन बारा होला गथा जिरा माहाय होगोन आरो सामब्राम गोजाखौ फ्राय खालामनोसै आरो दा इन्डाक्सनाव थाब जायो आरो बेनिखायनो इन्डाक्सनाव बानायनो मोजां मोनो आरो आं लोगोफोर आं ओंखामखौ जानो होनोसै नङाबा बेदरा मोनबाथाय खालामनो हानाय नङा ना बाला उखैगोन आरो लोगोफोर आंनि सामब्राम गोजा एवनाया जाबाय दा बेयाव जिन्जार गार्लिक आरो मा होनो बानलु गोथां होदोंमोन ना बेनि टेस्टखौ होनोसै आरो बेखौबो फ्राय खालामगोन एसे दोनबानो जाबाय दालियाव होनो दा बेखौबो फ्राय खालामना लानोसै लोगोसेनो ज'है बेखौ फ्राय खालामना लायाबा बेनो मोनामो आरो उनाव बे मस्लायानो बेनिखाय फ्राय खालामना लानोसै आरो बेखौ फार्स्टआव जासिगोन बेखौ थिखांना दोननोसै दा दा बे मस्लाखौ फ्राय खालामनानै थिखांना दोनगोन आरो बेनिफ्राय बे मस्लाखौ सोरबा पेस्टबो बानायना लानो हायो आरो खायसेया पेस्टबो बानायना लायो बेनिफ्राय जों पेस्ट बानाया आरो बिदिनो मोजां मोनो बेनिफ्राय थाव आरो होबाय होनानै दा बेदरखौ बेयाव फ्राय खालामगोन आरो दा थावबो दोनबाय बे सामब्राम गुफुर लादोंमोन ना थाइसे बेखौ होनानै लानोसै आरो फ्राय खालामनोसै माहाय दा बे बेदरखौबो होनोसै बेदरफोरनि गेजेराव बे बोरमा बेदरखौनो आं गोरासिन मोनो आरो बेखौ मालाबा मोजां एवनो हायो
ओमफ्राय मालाबा हाया हिडेन ट्रायल जाबाय थादों आरो मालाबा थाबनो मोजां जालांगोन मालाबा मोजां खालामनो हाया फारौफोरा पुरा गाबबाय थादों दिनै मोजां जाथारनांगोन नङाबा सनमाननि खोथा दङ ना बेनिखाय गावनि रेपुटेसनखौ लाखिगोन आरो दिनै जोंनाथ' पुदिनाया बिराद मोजां देरदोंना माने पुरा मोजाङै बारायलांदों दा ओंखायनो बेखौ खानोसै र' दिनै जानोसै ओइ अखा हाबाय थादोंना सानफ्रोमबो ओंखायनो मोजां जादों ने नायबाय थाबानो एकदम मोजां नुखायो आरो सिनारि ग्रिन ग्रिन आरो दिनै जों नैबे न'नि बानलुखौबो खानोसै पुदिनानि साटनियाव बेखौनो होगोन आयो ए फिसा सा नायलाय दायनो उदासियाबो इथिं बिबार बारदों दा थाइबाथायथ' जि मोजां जागौमोन दानि खावना आदि उदासि ओइ बिहामजो दया आलि होननाय अमाया बोरमा 5 मिनिटसो एवनाय जाबाय दा दैया जानांबाय ना माने थाव ओंखारबाय थादों आरो थाव ओंखारलांदों दा बे फ्राय खालामनानै दोननाय मस्लाखौ बेयाव होनोसै आरो पियाज माबाबो दङमोन ना बेयावनो होजोबनोसै दा बे फान्थाव मोखिखौबो होनोसै बेयाव फान्थाव मोखि होबा ग्रेभिया मोजां जागोन आरो आं दिनै आरामनो एकदम न'आव फेन लागासिनो आरो बेलेग खालि आं पुरा एकदम गोलोमदै ओंखार संबाय थायोना दिनै नों संबाय था होननानै नो प्रब्लेम आं संनो मोजां मोनखायो दा मस्लाफोरखौबो होनोसै ब्लैक पेपार खमै होगोन बेखौ बारा ओमफ्राय हालदै ओमफ्राय मा होनो दालचिनी पाउडार आरो संख्रि आरो बे मिट मस्ला दङ ना बेखौबो होनोसै आरो लास्टाव बे चिली पाउडार स्पाइसफोरखौ गासैबो होनानै फ्राय खालामबाय दा बेयाव दै होनोसै आरो फ्लेमखौ हायाव खालामनानै बेखौ फुदुंबाय थासिगोन आरो खमसे खम 40 मिनिटसो फुदुंगोन होमबा बे गुरै जालांगोन आरो बेदरा होमबासो नेबाय थानोसै आरो दा लोगोफोर बेदरा जाहां बारा टाइम गैला आरो बेदरा मोनबायनो गुरै जाखाबाय दा खालि दैया एसे राननांगौ आरो दा लोगोफोर आं बै दहाय आं बुंदोंमोन ना दिनै पुदिनानिबो साटनि बानायगोन होननानै दा बे साटनिखौ बानायनोसै आरो एसे दुन्दियाबो होगोन पुदिनानि साटनियाव बिदि आरो दुन्दियाबो दंमोन नालाय लाबोखानाय न'आवनो ओंखायनो दा बेनि उनाव नैबे पुदिनाखौ होबाय आरो बिदि दहाय न'निफ्राय खादोंमोन ना बानलु बिनि गोजा गोजाया फिसा थाइथाम फिसा जाना थाबाय सिगाङाव बिदि जायाखैमोन दा सिजोना बारबायना ओंखायनो बिदि जाना थाबाय आरो ओमफ्राय सामब्राम गुफुर आरो बिदिनो फिसा बानलु थाइसेना थाइनै बेहाय थांबाय
पुदिनाजों थाइनै होदों आरो दिनै बेदरा माने आंनि एक्सपेक्टेसन लेभेलसिम फैनो हादों आरो गोबाव साननि उनाव सक्सेस दिनै मोनामनायबो मोनथाराखै एसेबो आं माने मालाबा मोनामनाय मोनो संबाय थाबानो अब्ला आं जानो हाया दिनै एसेबो मोनामनाय मोनाखै आं दा नैबे साटनिखौ बानायनोसै आं बेनो लोगोफोरजोंना साटनिया जाबाय लोगोफोर बेदरा जाबाय मोनबाय दा बेयाव होगोन दुन्दिया उखैबाय एकदम बेदरनि आरो मोदोमनाय मोननायनिथ' आरो बारा उखैबाय दा ओंखायनो आं एकदम एसिखौ सालायनानै एसे थान्दा खालामना लादों आरो मोदोमखौ नङाबाथ' जानो हानाय नङाना गरमाव बेनिफ्राय गरमाव इसिङाव थादों बेबो आंबो थांगासिनो गेजेर गेजेर दा ओंखायनो ओंखाम खुरनोसै दा जोंना दिनै आइटेमाव दङ नैबे बोरमा बेदर माबायदि नुदों आंथ' दिनै बिराद माने हेपि आरो नैबे जाबाय आसार बिथिं दङ नै पुदिना दुन्दिया बानलु ini chutney bitin dong simple dal mung dal आरो ओंखाम आरो ini निम्बु लादों आरो बानलु मारै जादों बानायनायखौथ' आं बिराद मोजां मोनदों आरो दिनै नुनानै कालारखौ बिराद माने आरो मोदोमनाय माने मोनामनाय मोनाखैना गाइखेर आं मालाबा बिदि मोनामनाय मोनबानो जाखाया आरो जानो हाया फार्स्टआव एक पिस जाना नायगोन बिनि उनाव जुदि मोनामनाय मोनो आंजों आरो जाला आरो दिनै आं टेस्ट खालामना नायदोंना दहाय संख्रि जादोंना जायाखै नायनो होदोंमोन ना अब्लानो पाता मोनदों आरो आं मोनामखायाखै दोननानै दा लोगोफोरजों जानोसै दाखालि लोगोनि न'निफ्राय लाबोनाय बे आसारखौ बेखौ जानो नायनोसै रोसियाथ' पुरा टेस्टि लोगोफोर जाना नायनोसै दे बिनि उनाव खेबसे जानोसै बिनि उनाव खोन्थानोसै नोंथांमोनखौ जिब्बादि गुरै जालांदों माने खायफाफ्राथ' जेनेबा कुकार होनानैसो बानायो जों कुकार बानायनायखौ मोजां मोनो आरो बारा बिदि नर्मेल बानायनायखौ बांसिन गोथाव मोनो आरो जोंनि बायदिब्ला आरो लोगोफोर आं माने हेपि आरो बोरमा बेदर संनाय रायलायनानै होमबा लोगोफोर दिनैनि बे मटन रेसिपिखौ मारै मोनदों खोन्थाहर मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम लोगोसे कमेन्टबो खालाम आरो लोगोसे माने जायफोर बिथांमोना जोंनि चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना साबस्क्राइब खालामनो हागोन आरो दिनैनि थाखाय एसेनोसै लोगोफोर नोंथांमोनखौ जोङो नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनसिगोन बाय बाय